गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय लोगोफोर माने आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआ माबेखौथ' थाम्बनेलाव नायनानैनो बुजिखायो न' लोगोफोर अब्लाबो माने आं खोन्थाबावनोसै आरोना दिनैनि भिडिअआ जागोन सोंनायनि फिननाय ओमफ्राय नै दिनै आं बेबादि देलायदों बैसागो साइज देलायदों फटाखौबो जा गिदिर लाखादों माने आङो बेबादि देलायनो गोसो जादों लोगोफोर बिनिखायनो बेबादि देलायदों आंनाथ' बिदिनोसै सम सम माबादि देलायनो गोसो जायो बेखौनो देलायला बायोना आंना गाजासो मानसियानो माने दिनै आरो बेबादि देलायनो गोसो जालायबाय नालाय बिनिखायनो बेबादि देलायबाय ओमफ्राय आङो एसे एसे उन्दुनो ओंखारदों मेगना माने बोरैबा फिसा फिसा जालांगासिनो आरोना ओमफ्राय आङो कुइसननि एन्सारखौ जोबोर थाबैनो होलांसै आङो बांद्राय जाला माला रायलायनानै भिडिअखौ जा गोलाव गोलाव बानायद्रायोना लोगोफोर होमबालाय आं कुइसननि एन्सारखौ जोबोर थाबैनो होलांसै माने आङो कुइसनखौ बहियावनो लिरनानै लाखायो नालाय ओमफ्राय माने दिनैबो बहियावनो लिरनानै लादो आरोना माने मोजां जायोना बहियाव लिरना लाबा थख' थख'नो ओमफ्राय दाना आं कुइसननि एन्सारखौ जोबोर थाबैनो होलांसै माने आं उन्दुनो ओंखारदों नालाय बेनिखायनो जल्दि होलांखानोसै आं नायना बुंनि गिबियावनो कुइसना दङ गिबियावनो दङ बाक्सा क'क्राझारखौ आब'आ मोजां मोनो ना मोना बिनि एन्सारा जागोन माने आं बाक्साखौबो क'क्राझारखौबो मोजांखौनो मोनो मोननायालाय ओमफ्राय माने आङो बाक्सायावबो क'क्राझारावबो खनसेबो थांफेराखै आरोना माबादिथाय जायगाफोरासो ओरैनोथ' मोजाङानो जाथावना साइजखाना लोगोफोरानो होननानै बुंब्ला बिथिंनो मोजां एक्टर एक्ट्रेस आरो गिदिर गोलाव मानसिफोराबो बिदिनो बांसिन दङ नालाय माने मोजाङानो जाथावना साइज आरोना आंनि बायदिब्ला मालाबा बेरायनो थांसिगोन ओमफ्राय बिनि एन्सारखौथ' आं होखाबायमोन माने आं मोजां मोनो जेखि जाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो दाना नेक्स्ट कुइसनाव दङ नेक्स्ट कुइसना जाबाय नोंनि जोनोम गामिया मा आब' आंनि जोनोम गामिखौथ' अनलारि होननाबो बुङो अनिदल होननानैबो बुङो माने लिरथारनायावहाय धुपगुरि अनिदल होननानै बुङो आरोना माने आंनि जोनोमगिरि गामिया धुपगुरि अनिदल बेनोसै एन्सारा जेखि जाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ दाना नेक्स्ट कुइसना दङ आब'आ न'आव बेसे गोबावदो थाङो कुइसनाथ' जोबोर मोजाङानो बिनि एन्सारा जागोन माने आं न'आव थांनायनि जेबो टाइम गैया माने इदि मा होनगोन माने आं न'आव थांनायनि जेबो टाइम गैया आरोना बिदिनो खाथिबो नालाय गोसो जाब्लानो थाङो मालाबा दाउ बुथारब्लानो मालाबा अमा बुथारब्लानो आरो जोंहा आफाया सेनबो सायो नालाय मालाबा नाफोर बुरजाफोर नांब्लानो बेबायदिनो लेहरो आरोना न'आव ओमफ्राय लेहरबानो थाङो हिसाब गैया न'आव थांनायनि माने आं बेसे गोबावजो थाङो बेखौ आङो खोन्थानानै होनो हानाय नङा जेखि जाया थांबाय थायो मालाबा मासावनो खनथाम मालाबा खननै मालाबा खनब्रै बिदि आरोना बेनोसै एन्सारा जेखि जाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो दाना नेक्स्ट कुइसनाव दङ नेक्स्ट कुइसना जाबाय आब' नोंनि उदां अखोरां एलबामनि संखौ कभार खालामनो मोनगोन ना मोना कुइसनाथ' माने बे कुइसनखौ सासेल' मानसिया सोङाखै माने बहुत मानसिफोरानो सोंबाय ओमफ्राय आङो रिप्लाइबो हरदों सोरनोबा ओमफ्राय सोरनोबा रिप्लाइ हरनो हायाखै आरोना आंथ' रिप्लाइ हरबा खालाम होननानै बुंखायो माने आङो बेबायदि कभार भिडिअ बानायनाय मानायफोरखौ बाजाया गोसोबादि खालाम गोसोबादि मोसा खिन्थु माने गोदानद्रायफोरखौ माने मास मोनसे जायैफोर आरोना गोदानद्रायफोरखौ कभार खालामथ'वाब्ला एसे मोजां जायो आरोना ओमफ्राय माने सोरबा कभार खालामजानो बायो नालाय ओंखायनो पारमिसन लानानै खालामोब्ला मोजां आरोना जोंबो पारमिसन लानानैनो खालामो सोरनिफ्रायबा पारमिसन मोनो सोरनिफ्रायबा मोना बिदिनो मोनाब्लाथ' खालामनो हायाना जाला माला मालायनि समफोरखौ ओमफ्राय दा आंनाव माने बे आंनि उदां अखोरां एलबामखौ बेबायदि पारमिसन लाहरनाया बहुत मानसियानो जाबाय ओमफ्राय आङो खालाम होननानैबो बुंहरो ओमफ्राय दा आंनि खुगाजोंनो बुंबाय आरोना गोसोबादि कभार खालाम ओमफ्राय माने संखौ फुल खालामद्रायाबा एसे मोजां जागोन बायदि मोनो आरोना माने जोंबो सिगाङावहाय मालायनि समफोरखौ फुल खालामदों सोरबा बुङो आरोना कभारखौ फुल खालामाबा मोजां जायो होननानै बुङो आरोना ओमफ्राय आंबो माने बुंबाय आरोना आंनि उदां अखोरां एलबामखौबो सोरबाफोर माने कभार खालामब्ला गोसोबादि खालामनो हागोन खिन्थु फुल खालामाबा एसे मोजां जागोन आरोना बेनोसै एन्सारा जेखि जाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो पारमिसन लानायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय दाना नेक्स्ट कुइसन
नेक्स्ट कुइसना जाबाय दख'ना गोदानखौ मानो देखायासै आब' माने बे कुइसनाबो आं दाखालि बावै भिडिअ आपल'ड होदोंमोन ना दख'ना लायनो होननानै बेवहाय फैदों आरो ना माने बहुत मानसियानो सोंदों दख'ना गोदानखौ मानो देखायासै आब' दख'ना गोदानखौ मानो देखायासै आब' होननानै ओमफ्राय सोरनोबा आङो रिप्लाइबो हरदों नामाथाय ओमफ्राय सोरनोबा हरनो हायाखै नामा ओमफ्राय आङो बिनि एन्सारखौ दायो खोन्थानोसै आं दख'ना गोदानखौ मानो देखायाखै मिन्थिगौना माने आङो मिटारनि दख'नासो बायदों ओमफ्राय सुहोनांगौ नालाय ओमफ्राय सुनाय जायाखैमोन बिनिखायनो देखायाखैमोन आरो गोदान दख'ना आरो अनजिनि दख'नाया गोदान नोंसोरनो देखायब्ला सरै जागोन ना आहा फुजायाव गोदान गाननांगौ ना बिनिखायनो देखायासै अनजिया दख'ना गोदानखौ माने फुजायावसो गाननाय नुसिगोन र' आङो बे दख'ना गोदानखौ गाननानै मोसानो गोसो जाब्ला मोसागोन नङाब्ला माने फुजायाव माने फुजा जायोब्ला फुजायाव गाननाय नुगोन आरो फुजा जायाब्ला बिदिनो बहाबा बेरायनो थांनायफोराव गानब्ला नुगोन आरोना होनबानिया आं खिथानोसै नै लोगोफोर आंना दख'ना गोदाना बै खनसे आङो दख'ना लायनो होननानै भिडिअ बानायदोंमोन ना ओमफ्राय आङो दख'ना गोदानखौ देखायाखैमोन ना नै बेनोमोन आंना दख'ना गोदाना बिदि होननानै खोन्थालायनोसै आरोना आंथ' खोन्थाखायोना जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय कुइसन खालामग्रा नोंथांमोननिसिम थेंक इउ आरो दाना कुइसना मोनसेल'सै लास्ट कुइसन लास्ट कुइसन बेथ' कुइसन नंला माने आंखौ सोर बुंदोंमोनलाय बिलाइस्रि ना सोरमोनलाय माने खृष्टान सं कभार खालामनो थिनदोंमोन ना कभार डान्स ओमफ्राय माने आंबो बुंदोंमोन ना जागोन दे खालामगोन होननानै आंबो रिप्लाइ हरदोंमोन ना नेक्स्ट भिडिअआव खृष्टान सं कभार डान्स खालामगोन होननानै आं रिप्लाइ हरदोंमोन ना ओमफ्राय आं खोन्थानोसै आङो खृष्टान सं कभार डान्स खालामनो हाथ'नाय नंला माने उनफोरावहाय चान्स मोनोबा खालामसै माने मानो हाथ'नाय नंला आं बेखौबो खोन्थानोसै आरोना आङो सासे मानसिनियाव माने मोनसे संखौ बिराद पसन्द जादोंमोन आरो आङो मोसानो बिराद लुगैदोंमोन खृष्टान सं 2 इयार्स जाबाय आरो बे सङा एसे बोरायबो जाबाय अब्लाबो बिराद मोजां मोनदोंमोन आरोना आङो बे समखौ आङो पारमिसन लादोंमोन नाथाय पारमिसन मोनाखै आरोना माने आङो जानला माला समफोरखौ मोसानो बायो जाय समफोरखौ आङो बिराद पसन्द खालामो जाय समफोरखौ आङो बिराद मोसानो लुगैयो बेबायदि समखौ मोनब्लासो माने कभार भिडिअखौ आं खालामनो गोसो जायो आरोना नङाब्ला जाला मालाफोरखौनो इदिनो खालामब्रेबाय थानो बायो आरोना ओमफ्राय माने आं बे समखौबो पारमिसन लादोंमोन नाथाय पारमिसन मोनासै ओमफ्राय मा होनगोन खृष्टान संखौ माने आङो कभारखौ खालामथ'नाय जानाय नंला उनफोरावहाय चान्स मोनोब्ला माने पारमिसन मोनोब्ला माने सं मोजां मोनोब्ला आंनि पसन्दनि सं मोनोब्ला आङो पारमिसन लागोन जुदि पारमिसन मोनोब्ला खालामगोन बेनोसै आरोना एन्सारा ओमफ्राय दिनैनि कुइसनाथ' बेखिनियानोमोन गासै 6टामोन कुइसना ओमफ्राय 6टानि कुइसननि एन्सारखौबो आं होखांबाय ओमफ्राय आंनि एन्सार होनायफोरा माने मा होनगोन एसेबां मोजां जाया आरोना माने आं एसेबां स्टेन्डार्ड रायलायनो रोङा मानोना आं एसेबां स्टेन्डार्ड नंखायाना सोरबाफोरबो बुङो आंखौ एसे स्टेन्डार्ड रायलाय एसे लेभेल खालाम बेफोरबायदि बुङो आरोना मानसियानो एसेबां स्टेन्डार्ड नंखाया अब्ला माबोरै एसेबां स्टेन्डार्ड रायलायनो हानो न' लोगोफोर आरो आङो एसेबां स्टेन्डार्ड देखायनोबो लुगैया माने आं जाबायदि थानानै मोजां मोनो जाबायदि मावनानै मोजां मोनो जाबायदि रायलायनानै मोजां मोनो बेबायदिनो रायलायनो लुगैयो बेबायदिनो थानो लुगैयो माने सिम्पोल थानो लुगैयो आरोना एसेबां स्टेन्डार्ड देखायनो लुगैया आरो सायावल' इसेबां स्टेन्डार्ड रायलायफ्लानानै मा लाब मोनो न' लोगोफोर स्टेन्डार्ड जानोब्ला सायावबो स्टेन्डार्ड जानांगौ सिङावबो स्टेन्डार्ड जानांगौ जुदि आङो भिडिअआवल' इमान स्टेन्डार्ड रायलायनानै मोगथाङावनो स्टेन्डार्ड नङाब्ला न' लोगोफोर माथो मानसिफोरा सानगोन बा भिडिअआवल'सो बिराद स्टेन्डार्ड देखायो बियो मोगथाङावब्ला जाला मालासो देवनसिया होननानै दाना जायफोरा कुइसननि एन्सारखौ मोनबाय नोंथांमोना साननानै लादो आब'आ कुइसननि एन्सारखौ होबाय आरो जायफोरा मोनाखै नोंथांमोना साननो नाङा जोंनि कुइसननि एन्सारखौबा होआखै होननानै साननो नाङा आङो नोंथांमोननि कुइसननि एन्सारखौबो माने लासै लासैनो फारि फारि होलांबाय थागोन ओमफ्राय माने सोरबाफोर माखौबाफोर कुइसन खालामबावनो गोसो जादोंब्ला खालामजागोन आरोना आंनाव एसेबां कुइसन गैला बुंनो थाङोब्ला बेखिनियानोमोन कुइसना आरो आद्रा कुइसन गैला जुदि सोरबाफोर कुइसन खालामबावोब्ला बे कुइसना गोदान कुइसन जासिगोन आरोना ओमफ्राय
दे बिदिब्ला आङो भिडिअखौ फोजोबनोसै आङो एसे उन्दुनो ओंखारनाय मोन्दों दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै बाय बाय